जन खारजि जन खारजि ना जन नारजि आंथ' बारा सिनाया मानसिखौ 5 मास 6 मासाव गथ' जोनोम होदों मादों मेसिन जेसिबि मेसिन होनलायदोंमोन ना लाजिनो रोङै बावदों गिबियावनो खुलुमबाय गासिबो आंनि चेनेलखौ नायगिरि बिथांमोननिसिम दिनै आं मानि थाखाय बा मानि सोमोन्दै भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना निश्चय सिगांनि भिडिअ इन्ट्र होननानै बुजिखादों दिनै जोंहा मैदोम बसुमतारी नंगौना नङा बुंनो थाङोब्ला जन खारजि बिथाङा मैदोम बसुमतारी बिथांखौ सिनाया होनजायो मारैहाय सिनाया मानोना जन खारजिया सासे बर' सावथुन मुलुगनि सासे हिर' बा एक्टर बे हिसाबै जन खारजि बिथांखौ सिनायै रावबो गैया होनजायो जोंनि बर'नि मानसिफ्रा गोबां फिल्मावनो नुबोबाय बा गोबां फिल्माव नुनो मोनबोबाय नङा होमबा दा बे हिसाबै दिनैनि दिनाव सोरबा जन खारजियासो नैबे मैदोम बसुमतारीया सोर आरो बहानि आं सिनाया होनथावथाव मानोना बिथांहा बबेबा मोनसे फिल्म इन्डास्ट्रियाव बा बहाबा माबा मोनसेयाव बाहागो गैया बा लोब्बा गैया बे हिसाबै दिनै सोरबा बर' सावथुन मुलुगनि मुंदांखागिरिफ्रा दिनै मैदोम बसुमतारीखौ सिनाया होननानै बुंनो हागौमोन नाथाय दिनै सोरबाया बुंनांगौ जायगायाव सोरबायासो उल्था बुंदों दा बिदिब्ला नोंथांमोन आं बारा देरिखौ खालाम साना जोङो मेन टपिकआव थांदिनि दिनै मैदोम बसुमतारीनि सायाव Welcome to my channel. Please like and don't forget to subscribe my channel. मैदोम बसुमतारी नोंथाङा एसेबो साननाय हनाय गैमारा नामा जे बे फुजा बर'ना मा बर'ना फुजा बसुमतारी बिथांजोआ माबे एंगेलाव जे अमा बेदर गोरान फोरान मोनजागोन बर' हिन्जावसाखौ हाबा लायोब्ला बा बर' आइजोखौ हाबा लायोब्ला होननानै बुंदों नोंथाङा एसेबो मेलेम गैया जन खारजि बिथाङा बबे लाइनाव बाथ्रा बुंदों नों एसेबो बुजासै नामा आरो बै गोबां किसुमान इउटुबार्सफ्रा बा गोबां फेसबुक क्रिएटर्सफ्रा मा बाथ्रा बुंदों फुजा बर'ना बे फुजा बसुमतारी बिथांजोनि सायाव मा बाथ्रा बुंदों नोंथाङा एसेबो साननाय गैया दिनै बिथांजोनि रंखौ नुसेयावबो नोंथाङा रं गैयासो होनना बुंदों हा माबा मोनसे बुंनो नागिरदोंमोन बुङाखै बा जाजोबासैसो होनना बुंदों नङा होमबा दा नोंथाङा जोबजासिम फारि फारि निश्चय खोनासं बुजिलांगोन जाहाथे नोंथाङा गुबुनजों बेफोरबायदि कन्ट्रभार्सि खालामबाय थानाया मोजां ना बले गाज्रि नोंथाङा दासिमबो माने माइन्डआव हाबाखै नामा नोंथाङा मोनसे समनिफ्रायनो गोबां दासिमबो कन्ट्रभार्सि खालामबाय थायो दा नै जोङो बुंनो गोनां गैयाब्लाबो गुबुन भिडिअ बानायनांगौ थायोब्लाबो जों नोंथांनि थाखायनो नोंथांनि भिडिअखौ बानायग्रोनो गोनां जायो बेयावनो खुलुमनानै लाग्रोनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै गोबावनि उनावहाय भिडिअ लाबोदों खोथाया जाहैबाय बेनो गोबाव जाबायमोन बहुद सिरियैनो दंमोन आङो सानदोंमोन बेफोरबायदि कन्टेन्ट आरो लाबोनाय नंलिया सोरनिबा सायाव बा सोरखौबा माबा मोनसे ट्रल खालामनाय सोरखौबा माबा मोनसे रस्ट खालामनाय बा माबा मोनसे बुंनाय आरोना मानसिफोरखौ बेफोरबायदि बानायला होननानै सानदोंमोन नाथाय गोसोआ थानो हाया मोनथिबाय किसुमान मानसिफ्रा ओरैबायदि माने भिडिअ लाबोदोंना मोनथिबायना आङो नैबे साननैसोआवहाय नुबाय थादों आं भिडिअ बानायनो टाइम मोनाखैमोन सोर बियो बिथां मा होनदों बियो जन खारजि ना जन नारजि आंथ' बारा सिनाया मानसिखौ खोनाबाय दा नोंथांमोना गावनो बुंबाय सोरजोंबा कन्ट्रभार्सि जानाय बा सोरजोंबा पानि टाइपनि सोरखौबा एदावनाय एग्रांनाय भिडिअ बानायला होननानै सानदोंमोन हाखाया मैदोम बसुमतारी मालाबाबो हाया जे बेफोरबायदि कन्टेन्ट लाबाबा थानो बा सिरियै उन्दुनानै थानो मालाबाबो हाया नोंथांमोना निश्चय मिथिखागौ मैदोम बसुमतारीनि गियाना माबायदि मैदोम बसुमतारीनि आखला माबायदि नोंथांमोना दाख्लैनिफ्रायनो गोबां नुखाबाय नङा होमबा बिथाङा एसे गिदिर जाथाय जाना थांबाय बावाखैनो बिनि सायावबो लाजिया फांजिया बिथाङा दासिमबो माबायदि खोथा बाथ्रा बुंगासिनो दङ स' जेबो नङा नोंथाङा बुं ससियेल मिडियाखौ सालायबाय था बिनि थाखाय जोंहा नोंखौ बादा होनो हाया मानो होनबा ससियेल मिडिया नोंनिबो नङा आंनिबो नङा जों जेनेरेल बयनिबो मिथिबायना जोङो बेखायनो जोंहा बयहाबो राइट्स दङ जे ससियेल मिडियाखौ सालायनो थाखाय फेसबुक इउटुब बेफोरबायदिखौ दा नाथाय नोंथाङा दिनै सासे बर' सावथुन मुलुगनि सासे हिर'खौ बा एक्टरखौ सिनाया होननानै बुंबाय बे बिराद लाजिथावना बाथ्रा जादों मिथिबायना बुंनांगौमोन जन खारजि आदायासो नोंखौ मैदोम बसुमतारीखौ सिनाया होननानै नोंथाङा दिनै सोरखौबासो उल्था बुंदों आरो दिनै नोंथाङा बेफोरबायदि कन्ट्रभार्सिनि भिडिअ सानदोंमोनब्ला मानो लाबोबावखो नोंथाङा लाबोला होननानै सानदोंमोनब्ला मानो लाबोखो नैबे मोनसे बिराद गिदिर सोंलु मानसिफ्रा बुंसोदों माबा बर' मा होनो बड' फिल्म इन्डास्ट्रिनि माने एक्टर जाहैदों मानसिया आंथ' मानसिखौ सिनायाबो अबे फिल्म इन्डास्ट्रिनि एक्टर ना बड' फिल्म इन्डास्ट्रिनि एक्टर ना मा आंथ' बारा मोजाङै सिनाया बिथाङा किसुमान खोथा बुंदों नैबे जोंहा फुजा
फुजा बर'नि सायावहाय किसुमान खोथा बुंदों आरोना बियो ओरैबायदि बाथ्रा बुंदों बाथ्राखौ माने बिथाङा माने बेलेग एंगेलाव लांदों आरोना बेलेग एंगेलाव जेन ओइ सानदों आरोना जेन फुजा बर'आ बर' हिनजावफोरखौ हारसा हौवाफोरजों हाबा जाजोबदो बेफोरबायदि एंगेलाव लांदों खिन्थु फुजा बर'आ बेफोरबायदि बाथ्रा बुङाखै मिथिबाय आच्छा मैदोम बसुमतारी बिथांनि बायदिब्ला फुजा बर'नाव जेबो माने रङानो गैया नुहुरबाय आरोना जुदि फुजा बर'आ रं गैयाब्ला जन खारजिया मानो बुंखो मानो हस्रिखावनो गोनां जाखो जन खारजिया मानि खारनाव दिनैनि दिनाव फुजा बर' बिथांजोखौ मानो सोंखारिनो गोनां जाखो हा आरो नोंथाङाथ' सासे क'क्राझार एबा बिटिआरनि मानसि नङा मैदोम हा नोंगौ जामा जोंथ' नंखाया बारु नाथाय नोंबो नङागोन खोमा बे खारनावनो दिनै नोंथाङा क'क्राझारनि सासे बा बिटिआर ओनसोलाव थानाय सासे बर' फिल्मनि सासे हिर'खौ मिथिया बुजिया सिनाया हा नोंथाङा बबेयाव जोनोम मोननाय नोंथाङा हा गावब्रानानै उजिनाय नामा हा बहानिफ्राय सोरजिना फैखो नोङो बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बा बिटिआर ओनसोलाव बबेनिफ्राय गुरब्लाब्ला मोख्रा महर लानानै सिखारा दं नोङो हा लाजिनाय होननाय गैमारालै मैदोम नोंनाव लाजिनाय होननाय गैमारा आरो नों माब्लाबाबो हाया दे डाइरेक्ट बुङो आं नों माब्लाबाबो हाया नोङो कन्ट्रभार्सिनि भिडिअ लाबोलासिनो माब्लाबाबो थानो हाया आरो खोनासं जन खारजि बुंनाया जुदि गाज्रि जादोंबा नोंथाङा बै समाव जिबायदि जाथाय जाना थांदोंना बेनिफ्राय गाज्रिसिन खैफोदाव नोङो गाब्रहैगोन बै समाव नोंखौ रावबो बासायनाय नङा रावबो नोंनि जानानै बाथ्रा बुंनाय नङा मैदोम बेखौ हले गोसोआव लाखा गासिबो रंजाखांजोबसो दाख्लैनो जिबायदि रंजाजोबदों नोंनि थाखाय मिथिबाय ना नोङो बुजिनो नाजा बुजिनो सोलों मिथिबाय फुजा बर'आ मा बाथ्रा बुंदों नैखौ नोङो खुद बुजिनानै नाय आं नोंनो होफिनगासिनो दं दा रिपिट खालामनानै मिथिबाय Hey, सेंग्रा সকল এইয়া বড় ছোৱালী বিয়া করবি বড় ছোৱালী এনেকা মজাকে গাহৰি শুকাই শুকাই খুৱাম বড় ছোৱালী বিয়া কৰিলে এনেকা মজাকে গাহৰি শুকাই শুকাই খাব পাবি গম পাইছা বড় ছোৱালী বিয়া কৰিবি नुबाय दा नुबाय मैदोम अखन्दा लाजिनो रोङै हा मा बाथ्रा बुंनाय जादों बे फुजाफोरा दे मा बाथ्रा बुंनाय जादों हा बर' ছোৱালী বিয়া করবি এনেকা গাহৰি মাংস শুকাই শুকাই খুৱাম हा এনেকা बरजाके गाहरि हुखान खाबा पारिब बर' ছোৱালী बिया करले बे मा बाथ्रा जाखो बेलाय बेखौ बुजियासै नोङो हा बेनो रं बुंनाय जाबाय जुदि हे फुजा बर'आ गोरोन्थि बुंफ्लांदोंमोनब्ला जन खारजि बुंनाय बाथ्रानि सायाव मोजाङै कन्टेन्ट लाबोफिननानै जे आदा बा फंबाय नोंथांमोन गोरोन्थि जाबाय आंना निमाहा होदो होननानै बिथांजोआ निमाहा बिगौमोन मिथिबाय गावनि बुंनाया रं जादोंमोनब्ला आंनि बुंनाया गोरोन्थि जादों होननानै निमाहा बिगौमोन नाथाय फुजा बर'आ बुङैनि सिगां गोरोन्थि जादों जायगाखौ बुङैनि सिगां नोंथाङा माबोरैहाय मिथिखो हा मा कानेक्सन दं नोंहा मा कानेक्सन दं बिथांजोजों सापर्ट होनो हा अब्ला बिथांनि बुंनायखौ मोजांसो मोनदों नामा नोङो थारमाने जोंनि बर' सिख्लाफ्रा बा हिन्जावसाफ्रा हा गुबुन हारिजों थांजोबनांगौ नामा अमा बेदर फोरान जाहोनो हा साला लागाम गैयै बुजिनो रोङै गियान गैयै मैदोम बसुमतारी नामालाय बिराद मोजां नोंना मैदोम एकदमबारे वाह फुजा बर'आ बुंदों नोंगौ जे बर' मा होनदों बेखौ हारसा सेंग्राफोरखौ होनदों आरोना जे बर' सिख्लाफोरखौ हाबा खालाम बेफोरबायदि संनानै मोनजागोन बेखौ बुङाखै जे बेबो गाज्रि एंगेलजों होनाखैमोन जे बर' हारिखौ हाबा खालाम होननानै बा हाबा खालामथार होननानै बेफोरबायदि गाज्रि एंगेलजों बुङाखैमोन आरोना बे फुजा बर'आ नंगौ बर' हारिखौ हाबा खालामथार होननानै बुङाखै बिस्वर नाथाय बर' सिख्लाफोरखौ बा बर' हिन्जावसाफोरखौ हाबा खालाम होननानैथ' बुंदोंना बुङाखै बर' सिख्लाफोरखौ हाबा खालामोबा अमा बेदर गोरान फोराननाय मोनजागोन अमा बेदर गोरान फोरान जाहोगोन बेफोरबायदि होननानै एकदमबारे माबायाव लानानै निस्खायाव लालायनानै खासेयाव लालायनानै खोस्लिजों एरथिंलायनानै देखायना देखायाखै मा बियो हा अमा बेदर जानोबा फोरान जाहोगोन बर' हिन्जावसाफोरखौ हाबा खालाम होनना बुङाखैबा बे बर'नि रावजों बुंदों नामा बर' सेंग्राफोरखौ बुंनाय जादों नामा बेयो बर' हारिखौ बुंनाय जादों नामा गुबुन हारिनि गुबुन भाषाजों बुंनाया हा मैदोम हाट नोंथांखौ बेसे बुंबावनांगौ जाखोब्रा नोंथांखौ बेसे बुंबावनांगौ जाखो एसे बुजिनो सोलों होनना बुंगासिनो नोंखौ बुजिनो सोलों नङाबा सानसे बबे हाखराव गाब्रगोन बे नोंनि लाइफआवसो दङ मिथिबाय जास्ट बेनिया मा सोरबा सासे आइजोखौ हाबा खालामनाय लोगो लोगोनो दा फिसायनो संनानै खावनानै जाहोनायनि दायित्वआ गावनि बिसिनाव थायो दा बै खेत्रखौ लानानै जे फुजा बर'आ मोनसे बिबुंथि होदोंमोन जे बर' आइजोखौ हाबा खालामोब्ला बिदिनो सङै खावै जाहोगोन बा अमा बेदर फोरान जाहोगोन बै बाथ्राखौ बिथाङा बुंदोंमोन आरोना माने बिनिया मा बुंनाया जायाखै खिन्थु बियो गाज्रि एंगेलजों बुङाखैमोन खोथाखौ बिथांजोनि बुंनाया जायाखै होननानै नोंथाङा मारै मिथिखो हा
मारै मिथिखो आरो बे बाथ्राया नंगौ हाबा जायोब्ला फिसायखौ सिबिनाय मान बावनाय संनाय खावनाय जाहोनाय बे दायथ'आ हिनजावफोरनिखा बा हिनजावसाफोरनिखा हा हाबा जाखांनायनि उनाव फिसायखौ बियो जेरैखि जायाबाबो सङै खावै जाहोनांगोन आच्ছা अमा बेदरानो जाहो जियानो जाहो दे हा बेखौ जे बिथांजोआ ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायनांगौ नामा जे बर' हिनजावसाखौ हाबा लायोबा बर' सिख्लाफोरखौ हाबा लायोबा अमा बेदर सङै खावै जाहोगोन होननानै हा बे लाइ होनाय जानो जायाखै ओइ लाइ होनाय जानो जायाखै लाइ मोनबाथ' लाफाखायोना मानसिफ्रा गुबुन हारिया दिनै जोंनि बर'फोरनि सायाव बर' आइजोफोरनि सायाव सिख्लाखौथ' बादान दोनबावदो आइजोनि सायावनो हाबा जाखानायफोरनि सायावनो माबायदि गाज्रि नोजोर होगासिनो दङ माबायदि खालामगासिनो दङ नोंथाङा खुद नुगासिनो दङ खोनागासिनो दङ मिथिगासिनो दङ मैदोम बसुमतारी नोंथाङा दिनै मिथिसेयावबो मिथियै बायदि हा नोंथाङाबो बुजिखादों बेफोरबायदिसो बुंदोंमोन खिन्थु बिथांजोनि बुंनाया जायाखै होननानै बुंदों नाथाय बिथांजोनि बुंनाया जायाखै होननानै नोंथाङा मारै मिथिखो बिथांजोआ जायाखैमोनब्ला खुद गावनो बुंगौमोन नाथाय बिथांजोआबो कन्ट्रभार्सिसो लाबोदों जे जन खारजि बिथांनि बुंनायनि सायाव गुन्दा सुन्दा सोनलायलांदों जन खारजिखौ हा भिउस गैथारा 1000 2000ल' भिउस दङ होननानै बुंदों हा मा बेलाय नङामोन नामा बेफोरो हाबना नायहैथां नङा सानोब्ला मैदोम माने होनदोंमोन ना बियो এনেকে गाहरि हुकाय हुकाय खुवाम होनदोंमोन ना जे बिनिया बुंनाया एफा गाज्रि साइडजों बुंनायखौ आं नुहुराखै आरोना आंनि साइडनिफ्राय नुहुराखैमोन माने माबा मोनसे बुंनायावहाय माबा मोनसे थांदों आरोना बिनिया माने बिनि गोसोआवहाय इसिबां माने गाज्रि गोसोजों साननानै बुङाखै आरोना बेनो गोसोजों साननानै बुङाखै बेखौ जोंबो मिथिदों मैदोम नोंल' मिथियाखै मिथिबाय नाथाय नोङो साननानै नाय 100आव 110% रं फुजा बर'नि रावा मिथिबायना जोंनि बर' हारिनि लाइमोन हिन्जावसाफोरखौ बा आइजोफोरखौ फाननाय जादों बे रावा थारमाने बर' आइजोफ्रा बर' सिख्लाफ्रा बर' हौवाजों हाबा जानाङा नामा हा बर' हिन्जावसाफ्राल' मा अमा बेदर एवनो रोङो नामा बर' आइजोफ्राल' अमा बेदरखौ एवनो रोङो नामा अमा बेदरखौ फोराननानै जाहोनो रोंगौ नामा गुबुन हारिया रोङा हा दिनै अमा बेदरनि दामा बबेनिफ्राय दाम बारायदोंलै हा गुबुन हारिफोर जानाय लोंनायनि थाखायसो अमा बेदरनि दामा बारायनायनिफ्राय बारायगासिनो दङ मिथिबायना मोनसे समाव बेसेबांमोन 30 थाखा किल'आव मोनोमोन 50 थाखा केजियाव मोनोमोन दिनैनि दिनाव 400 थाखा किल' हा 460 थाखा किल' नोंनो दा जागासिनो दं गुवाहाटियाव बाराबा 500 दां नङाबा 440 थाखा जानांगौ मिथिनाबो मिथिबायदि ओरैबायदि बाथ्रा बुंनो हागौ आयौ मैदोम डेन्जार मारलै नोङो सासे बिराद डेन्जार बिखुं रोजा माने खोमा रोजा दा बेखौनो माने बा नै ओरै सासे जन खारजि ना मा नारजि ना मा जाहैदों मिथिबाय ओरैबायदि बाथ्रा बुङो बे बिथाङाथ' माने मा बेलेगनि सायावहाय भिउस लानो बिराद मोजां मोनो मोनसे बिराद मोजां मोनो मिथिबाय दा जन खारजि आदाया बा जन खारजि बिथाङा बेलेगनि सायाव कन्टेन्ट लाबोनानै भिउस लानो बिराद मोजां मोनो थिग दं मानिबाय जोङो साफ्रोमबो बेनोखा साफ्रोमबो बेनो हा भिउसनि थाखाय नङाबा बबे घन्टानि थाखाय भिडिअ बानायो मानसिफ्रालाय हा मा घन्टानि थाखाय भिडिअ बानायो मैदोम मानि थाखाय भिडिअ बानायो नोंथाङा भिउसनि थाखाय भिडिअ बानायब्ला वाच टाइमनि थाखाय भिडिअ बानायब्ला हा मानि थाखाय भिडिअ बानायो देलाय फोरमायलाय नोङो मानि थाखाय दे नोंथांनो भिउस नांगौ ना नाङा हा खोथा बुंनो फैदों जन खारजि बिथाङासो बा सोरबा गुबुनासो मालायनि सायाव भिडिअ लाबोनानै भिउस लाबाय देसन नोङो सोरनि सायाव लाबोनानै भिउस लादों हा नों मा सोरजोंबा कन्ट्रभार्सि खालामनानै भिउस लायाखै नामा सोरखौबा नोङो खोथा बुंनानै भिउस लायाखै नामा मालायनि सायाव नोङो बाथ्रा बुङै भिउस लादोंना लायाखै हा लाजिनो रोङै बे गन्थङा बबाव दोनदों नोङो मैदोम थबसा सानो लाजिनो रोङा साला बा एसेबो गियान गैमारालै नोंनाव मैदोम मिथिना गियान होननाय नोंनाव गैया जिर' नों सासे फरायनाय जानो हागौ नों सासे फरायनाय सुबुं जानो हागौ मिथिबाय खिन्थु जों फरायदोंबो बुंनानै लाया जोंनि फरायनाय LP स्कुलखौल' पास जादों जोङो मिथिबाय बे सिद्दा बाथ्रा सार्टिफिकेट नायनोबाबो देखायनो हायो आङो मिथिबायना नोंसोरबायदि मेट्रिक पास MA BA फरायनाय नङा जोङो नाथाय नोंसोरबायदि फरायनाय मानसिनि खुगानि रावा बेफोरबायदिसो नामा हा बेफोरबायदिसो नोंसोर होनबाबो दुखु मोनगोन सरि नों मैदोम नोंखौ आसिथ' होननानै बुंथारबाय आं किसुमान मन्तब्य लाखिदों बियो आंखौबो सोरनिबा माने पार्सनेल मेसेजखौ लानानै बिथाङा किसुमान आंनि बागैबो किसुमान बाथ्रा बुंदों आरोना बियो बिनि सायाव आं जेबो बुंला नटवे बेफोर बाद दोन बागै बाथ्रा बुंदों नों बेखौ दासो नुदों नामा जेब्ला नोङो जादोंमोन मालायखौ नोङो गाज्रि बुंदोंमोन 5 मास 6 मासाव गथ' जोनोम होदों मादों मेसिन JCB मेसिन होनलायदोंमोन ना लाजिनो रोङै बावदों नामा हा प्रिति नार्जिनारि बिथांजो आरो एनिथिं एमजिमोनखौ बिथांमोनखौ मा बाथ्रा बुङामोन नोङो हा दिनै बावदों
नैबे बाथ्रानि सायावसो जन खारजि बिथाङा बुंदों मिथिबाय नङाब्ला नोंनि बाथ्रा बुंनो जेबो गोनांथि गैया जन खारजि बिथाङा मिथिबाय ना बा आदाया साला बबावबा मालायनि पार्सनेल माबाखौ मेसेजखौ लानानै बिदि बुंदों होनदों बे पार्सनेल नङा नोंनि बायदि रावा संसार नाङै दुखु होग्राय रावसो मिथिबाय खोथाया जाहैबाय मा बिथाङा बेफोरबायदि खालामनो नाङा मालाय दावगानायखौ मेगन सानो नाङा मालाय जाय मोजां मोनग्राफ्रा मोनगोन जाय अनसायग्राफ्रा अनसायखागोन फुजा बर'खौ अनसायग्राफ्रा फुजा बर'खौ अनसायखागोन बा सोरबा एक्स वाइ जेडखौ मोजां मोनग्राफ्रा माने बेखौनो अनसायखागोन आरोना बेवहाय नोंथाङा बुंनो हाया जे बिनि माबाखौ फल'वार्सखौ माने माबा खालामजोब आनफल' खालामजोब आनसाबस्क्राइब खालामजोब बेफोरबायदि बुंबा नोंनि बे आसि फिसाबो सोमावनो हाया आरोना मिथिबाय मालायनि दावगानायखौ बा मालायनि दावबायनायखौ मेगन सायाखै मोजां कन्टेन्ट दङ मोजां राव दङ मोजां पइन्ट दङ मोजां लाइन दङ नै बेफोरजों भिडिअ लाबोनो होदों बेफोरजों कन्टेन्ट लाबोनो होदों बेफोरजोंसो ससियेल मिडियाखौ सालायनो होदों दिनै जे आङो ससियेल मिडिया सालायनाय लोगो लोगोनो जे बिदि बुंनांगौ बे नामा हा बेफोरबायदि बाथ्राजोंसो मानसिया भिउस मोनो नामा बेफोरबायदि रावजोंसो मानसिया गावनि चेनेलखौ जौगाहोनो हायो नामा बारु मानिबाय आदा जन खारजिया बुंबानो जे आसि फिसाबो सोमावनो हाया आनसाबस्क्राइब खालाम आनफल' खालाम होननानै खालामग्राया खालामगोन खालामैया थागोन जायफोरा बेफोरबायदि कन्टेन्टखौ मोजां मोना बेफोरबायदि रावखौ खोनासंनो बायो बिथांमोना आनफल' खालामगोन आनसाबस्क्राइब खालामगोन आरो जायफोरा मोजां मोनो बेफोरखौ बुजिखादों मा टाइपनि मानसि मिथिबाय आंबो खुदखौनो बुंना लायो जे मोजां मानसि होननानै बुंनानै लानो हाया मिथिबाय आंबो सासे गाज्रि मानसि नाथाय मानसिया मोनसे टाइपआव अराय सम थानो नाङा सोलायनाय फैनांगौ एबा सोलायनायखौ लुबैनांगौ संसारानो सोलायनायखौ लुबैदोंब्ला जोंबो गावनि गोसो गोरबोखौ साननाय हनायखौ सोलायनो नाजानांगोन मिथिबाय थिग बेफोरबायदिनो जोंबो दिनै मोनसे समाव गाज्रिमोन नाथाय दिनैनि दिनाव जोंबो बुजिहांबोदों एबा बुजिनो रोंबोदों ससियेल मिडियाखौ माबोरै सालायनांगौ बेखौ जोंबो मिथिहांबाय नाथाय नोंथांमोन बायदि जानला मेनला बाथ्रा बुंनाय बाहायनाय रावखौ बाहायनांगौबा जोंबो हायो नाथाय जों मानो बाहाया जोंनावथ' जेबो नलेजआनो गैया जोंहा मा इडुकेटेड दङ मा सोलोंथाइ दङ जोंथ' नोंसोरबायदिबा गाज्रि राव जोङो ससियेल मिडियाआव गावखौनो भाइरेल खालामना लानो हायो मिथिबायना बेखायनो बयबो बुजिनो सोलों आरो एक नाम्बार मैदोम बसुमतारी नोंथाङा एकदम सोलोंनो बिराद गोनां दङ नोंथाङा सासे फरायसुला जाथों बा नोंथाङा सासे गोरों गोरा सुबुं जाथों नोंथाङा सासे इडुकेटेड मानसि जाथों नोंथाङा सासे लेखा फरा गोरों मानसि जाथों थेवब्लाबो आं दिनै नोंथांखौ खावलायो नोंथाङा सोलोंनांगौ गोबां दङ गियान आरजिना लानो गोबां दङ गियाना बयनावबो समान थायो बे नङा सोरबा बायदि MA BA ग्रेजुवेटेड फरायनायबाबो मास्टार डिग्री फरायनायबाबो सोरबा सासे क्लास 5 6 7 फरायनाय मानसिनिजोंबो समान गियान गैया दां बा सोरबा सासे गाराङावबो लिरनो रोङै मानसिजोंबो समान गियान गैया जानो हागौ मिथिबायना बेखायनो जोङो गियानखौ फोरोंलायनाय होलायनाय बोसोन होलायनाय नैखौ जोङो बुजिलायनो सोलोंनांगौ फरायनाय मानसिफोरनि थाखायथ' गियान आरजिनो गोरलैसो नाथाय आरजिया मानो अग्रायजुजों सोलिनो नागिरो अहंकारजों सोलिनो नागिरो मानोना बिथांमोना लिरनो फरायनो रोंगौ उल्टाहै लिरनानै गुबुनखौ फासायनो हायो थिग बेनिखायनो फरायनाय मानसि जानानै नोंथांमोना गिनाय गैया मानोना जोंफोरथ' लिरनो रोंला खुगानिल'सो राव हा नैबे खारनाव नोंथांमोन बायदिया जोंखौ फासायनो गोरलै बेखायनो थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना दिनै भिडिअखौ माबायदि मोनदों निस्सय कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरदो आरो आंनि बुंनायफ्राव गेना गोरोन्थि जादोंबा रं जादोंब्ला निस्सय आसि थुनानै फोरमायहरबानो जाबाय आरो माबेया जायाखै नोंथांमोना मोजाङै आंखौबो फोरोंहर बुजायहर बेफोरबायदिनो